खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सुनीता विलियम्सखौ आसामाव हांख्रायदों। दिमौआव बिसिखौ बुथारना दैमायाव गारहरदों। जौसिन बिजिरसालिया रेशन कार्डखौ लानानै सोरखारखौ सावरायदों। सप्तासेनि उनावनो पन्चायत बिसायख'थिनि बार बारगोन बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। काछाराव कन्स्ट्राक्शन कम्पानिनि साखाथियाव हरखाबै गिख्रंथाव बेफ्रुखांदों। सासे दुथाङा गावनि बिसि आरो बिखुनजोनि सायाव देगारजों गाग्लोबदों। छत्तीसगढ़ अपारेशनाव सानै नक्सालिनि जिउ खहा जानायजों लोगोसे सासे जवाननि मुंख्लं। गुवाहाटी पुलिसआ गं 41 खावनाय मबाइल जब्द खालामनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बुहुमनाङै खौरां बिजोङाव जायगा आवग्रिनाय आरो बयनिबो नोजोरखौ बोनानै लानाय अख्रांमा दावबायारि सुनीता विलियम्सखौ आसामाव हांख्रायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। 9 दान इन्टारनेशनेल स्पेस स्टेशन सुंदयै ISS आव थाबथानानै थानाय एस्ट्रनट सुनीता विलियम्सआ बुहुमाव आगान होफिननायनि उनावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथांजोखौ आसामाव हांख्रायदों। बेजों लोगोसे एस्ट्रनट बिथांजोआ गाहामै गाहाम बुहुमाव सौफैफिननो हानायाव गोजोननाय फोरमायदों। गिबि मन्थ्रिनि सिगां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो सुनीता विलियम्सखौ भारतआव हांख्रायदों। सुनीता विलियम्सआ माब्लाबा भारतआव फैयोब्ला आसामावबो दावबायफैथों होननानै खावलायो गिबि मन्थ्रिया। बबेखानि जों सुनीता विलियम्सनि सायाव गोग्गानाय मोनो। सुनीताया गोबां गियान लानानै फैफिनदों होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो। मख'नो गोनांदि 8 साननि हाबाफारिजों अख्रांमा दावबायनाय सुनीता विलियम्स आरो बुच उइलमरआ 9 दानसिम अख्रांमायाव थाबथानानै थानो गोनां जादोंमोन। नाथाय बिसोर सानै एस्ट्रनटखौ एलन मास्कनि स्पेस एक्स ड्रेगन स्पेसक्राफ्टनि जोहै जोनोम ग्रह बुहुमाव लाबोफिननो हायो। भारतारि सम बायदियै बुधबारखालि फुंनि 3:29 रिंगायाव फ्लरिडानि लैथोआव ओंखारफैयो स्पेस एक्सनि ड्रेगनआ। शिबसागराव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय, फिसायनि आखायावनो बिसिनि जिउ खहा। शिबसागरनि दिमौआव जादों बे जाथाया। फिसायनि आखायाव जिउ गोमानाय आइजोखौ बिना खबर होनानै सिनायथिनो हादों। दिमौनि मुन एबा बसन्त दिहिङिया मुंनि सुबुङा गावनि बिसि बिना खबरखौ बुथारनानै दिमौ दैमायाव गारहरदों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला दिमौनि खबर दिहिङिया गामिनि सानै फिसानि बिमा बिना खबरा थांनाय 14 मार्चनिफ्रायनो गोमानानै दङमोन। पुलिसआ फिसाय बसन्त एबा मुनखौ हमनानै जेरा खालामदोंमोनब्लाबो आइजोनि गुमुर मोनाखैमोन। बेखौ लोब्बा लानानै पुलिसआ बसन्तनि बिमा आरो बेवाइखौबो हमनानै जोबथेसालियाव दैथायहरदों। बेनि गेजेरावनो दुथां फिसाया बिसि बिनाखौ बुथारनायनि बागै सिमान लायो। बेनि सिगां बिना खबरखौ फिसायानो बुथारनानै गोथै सहखौ दोनखुमादों होननानै अजद होदोंमोन आरो दिमौ ओनसोलनि माखासे आइजोफोरा 5 घन्टानिबो बांसिन सम लामा जथेनानै सोमावसारदोंमोन आरो पुलिस थाना घेराव खालामदोंमोन। बेजों लोगोसेनो बिना खबरनि फिसायखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदोंमोन। मख'नो गोनांदि बसन्त दिहिङियाया सिमान लानायनि उनावनो पुलिस आरो SDRF बिफाना बिना खबरनि गोथै सहखौ नागिरनानै दिमौ दैमायाव सार्च अपारेशन खालामदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बिनानि गोथै सहखौ बोखांनो हानाय जायाखै। हादरनि बांसिन बाहागोनि सुबुंखौनो जों मानो निखावरि खालामनो नागिरदों? बे गेदेर सोंथिया हादरनि जौसिन बिजिरसालिनि। हादरनि गुबुन गुबुन रायजोनि सोरखाराव रायजोफोरनो रेशन कार्ड होनायखौ सावरायनानै बे गेदेर सोंथिखौ खालामदों जौसिन बिजिरसालिया। मख'नो गोनांदि रेशन कार्डनि राहाखौ लानानै सोरखारखौ सोंथि खालामदों जौसिन बिजिरसालिया। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय माखासे खाबुफोर फोसावनानै साबायखर लानो नाजानाय समावनो जौसिन बिजिरसालिया रेशन कार्डनि खाबुनि सायाव सावरायदों। बेजों लोगोसेनो सोरखारा दिन्थिनो थाखायल'सो रेशन कार्डखौ बाहायो नामा होननानै सोंथि खालामदों। नोजोर होनो गोनांदि हादरनाङै गुबुन गुबुन सोरखारा गोबांथार बिबांनि हाराव रेशन कार्ड होनायखौ गोख्रों रावजों सावरायदों जौसिन बिजिरसालिया। बेजों लोगोसे हादरनि बांसिन बाहागोनि सुबुंफोरनो रेशन कार्ड होनानै मानो निखावरि खालामनो सानदों होननानै जौसिन बिजिरसालिया सोंथि सोंदों।
पन्चायत बिसायख'थिखौ लानानै गेदेर खौरां माब्ला पन्चायत बिसायख'थि खुंगोन बेखौ फोसावबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पन्चायत बिसायख'थिखौ लानानै हेंथा दोलोफोरनि सावरायलायनायनि फिननाय होनानै पन्चायत बिसायख'थिनि समखौ फोसावदों गिबि मन्थ्रिया पन्चायत बिसायख'थिनि खालारखौ माब्ला फोसावगोन आरो माब्ला बिसायख'थि खुंगोन बेखौ मिथिहोदों। गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला एचएस आनजाद जोबनाय लोगो लोगोनो पन्चायत बिसायख'थिनि खालारखौ फोसावगोन। सोरखारा पन्चायत बिसायख'थि खुंनो थियारि। सप्तासेनि उननिफ्रायनो रायजोआव पन्चायत बिसायख'थिनि बार बारगोन। रंजालि बैसागुनि उनावनो आसामाव खुंनो थांगासिनो पन्चायत बिसायख'थि। 2 निफ्राय 5 एप्रिलनि गेजेराव फोसावगोन पन्चायत बिसायख'थिनि खालार। हेंथा दोलोफोरा बिसायख'थि नाङा बुङोब्ला पन्चायत बिसायख'थिनि खुङा होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंथियो। बबेखानि राङारि अनसुंथाइनि थाखाय पन्चायत बिसायख'थिखौ खुंथारनो नांगोन। पन्चायत बिसायख'थि खुङाब्ला आसामाव ग्रेन्ट फैनाय नङा। राङारि अनसुंथाइफोरा बन्द जागोन। बेनिखायनो पन्चायत बिसायख'थि खुंथारनांगौ होननानैबो गिबि मन्थ्रिया बुङो। काछार जिल्लानि गंसे कन्स्ट्राक्शन कम्पानिनि बेस केम्पनि साखाथियाव बुधबार बेलासि समाव मोनसे गिख्रंथाव बेफ्रुखांनायनि जाहोनाव थागिरिफोरा गोबाङै जिंगा सिखांदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बेफ्रुनाय जाथाया काथिरगा पुलिस थानानि 7 किल'मिटार जानथाइनि धरिपुर भाट्रियाव थानाय जान्डु इन्फ्राटेक लिमिटेडनि बेस केम्पनि साखाथियावनो सोमजिदोंमोन। बेफ्रुनायजों सासेबो सुबुङा जोखोम जायाखैब्लाबो साखाथियावनो थानाय फांसे बिफाङा बायदोंमोन होननानै खुंथायनि मावफारियाफोरा रिपर्टआव बुंदों। बबेखानि बेफ्रुनायनि गिदिर सोदोब जानायाव थागिबि सुबुंफोरा जिंगा सिखांदों आरो जाथायनि खौरां मोननायनि दसे समनि उनावनो पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैदोंमोन। लोगोसे काछारनि एसपि नुमल महताया बे बेफ्रुनायखौ गोजौ इन्टेन्सिटि नङा होननानैबो रिपर्टनि गेजेरजों फोरमायथियो। शिबसागर जिल्लानि गाहायनचकआव मोनसे गिख्रंथाव जाथाय। मिथिनो हानाय बायदिब्ला सासे दुथां सुबुङा गावनि असे बिसि आरो बिखुनजोनि सायाव गोबौ देगारजों गाग्लोबनानै जाथायसालिनिफ्राय खाबु लानानै खारखोमादों। दायनिगिरिनि सिनायथिखौ नभ हेन्डी लोगोसेनो गाग्लोबजाग्राखौ फारियै गावनिनो बिसि काराबि बरुवा आरो बिनि बिमा फागुनि बरुवा होननानै सिनायथिनाय जादों। बे गाग्लोबनायनि उनाव जायगानि थागिबि सुबुंफ्रा जोखोम जानाय सानैबो आइजोखौ फाहामथाय होनो साखाथिनि देहा फाहामसालियाव थिसनहैनाय जायो। बबेखानि खारखोमानानै थानाय दायनिगिरि नभ हेन्डीखौ पुलिसआ दासान्दि संदानना दिहुननो गोख्रों राहा लानाय जायो। छत्तीसगढ़ रायजोआव थानाय बिजापुर दान्तेवाडा सिमायाव अपारेशन खालामना रैखाथि हानजाया 2 नक्सालिखौ एनकाउन्टार खालामदों। मख'नो गोनांदि अपारेशनाव डिस्ट्रिक्ट रिजार्भ गार्डनि सासे जवाना मुंख्लं जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला रैखाथि हानजाया अपारेशनखौ नक्सालियाफोरनि बेरेखायै गंगालुर पुलिस थानानि सिमा साखाथियाव थानाय हाग्रा ओनसोलाव खालामनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो अपारेशन खालामनायाव जाथायसालिनिफ्राय हाथियारजों लोगोसे गोबां गुलि बारुदबो बोखांनो हादों होननानै रिपर्टआव बुंदों। बुंनो थाङोब्ला गुबैयै बे जाथाया बिजापुर जिल्लायाव थांनाय हाप्तायाव गासै 19 नक्सालिफोरा खुंथायनि सिगाङाव गावसोरखौ सारेन्डार खालामनायनि बिथाखौ नोजोर होनायनि उनावनो सोमजिदोंमोन। बेनि अनगायैबो गंगालुर ओनसोलाव गोबां मावबादिनि दोलोनि सारेन्डार जानाय केडारफोरा दङ होननानै एसपि जितेन्द्र कुमार जादबआ बुंदों। बबेखानि सोलिगासिनो थानाय अपारेशनाव संदाननायजों लोगोसे बिजापुर दान्तेवाडा सिमा ओनसोलाव रैखाथि हानजाया दासान्दि गोख्रों एलार्ट फसंना नोजोर होनायखौ नुनो मोननाय जादों। मबाइल खावनाय जाथायनि सायाव गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों सानमारि पुलिस लखटकिया ओनसोलाव खावनानै लांनाय मबाइल जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि पुलिसआ गासै गं 46 मबाइलखौ बे अपारेशनाव बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला फ्रेन्ड्स मबाइल रिपेयारिं मुंनि गंसे मबाइल रिपेयारिं दखाननिफ्राय बेफोर खावनाय मबाइलफोरखौ बोखांनो हादों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बे जाथायाव सोमोन्दो गोनां दखाननि बिगोमा सुशान्त दास आरो बिका शर्माखौ पुलिसआ खायो। बबेखानि गोबाव समनिफ्रायनो खावनाय मबाइलखौ बिसोरो सेकेन्ड हेन्ड फन होननानै फिन सुबुंफोरनो फानबोगासिनो दङमोन। जाहोनाव संदाननायनि उनाव दायनिगिरिफोरनि दखाननिफ्राय गोबां मबाइलखौ मोननो हायो होननानै रिपर्टआव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।